Guysman ani goदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय जों दायो उल्टापानी मन्दिरावहाय फैदों आरोना बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै आरोना बारा गोलाव भिडिअ लानो हायाखै आं मानोना फुजा होनायखाय आरोना ससे क्लिपखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै आरोना जों दायो मन्दिर सिङाव हाबनो थाखाय प्रसादखौ रेडि खालामगासिनो दं आरोना दसे थानानैहाय जों मन्दिर सिङाव हाबलांसिगोन लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हरदो लाइकजों लोगोसे ओमफ्राय शेयार खालामदो आरोना गासिमोन लोगोफोरनो दायो आं उल्टापानियाव फार्स्ट टाइम आरोना बेनो फार्स्ट टाइम आंनि उल्टापानियावहाय सोर सोर फैखो कमेन्ट खालामना होदो आरोना गासिमोन उल्टापानियाव खनबेसे जाखो मन्दिराव फैनायाहाय गाइसमोन आं सोरगिदिं भिडिअ लानो हायासै आरोना नोंथांमोना फैनानै बिनि मन्दिरनि सोरगिदिं नायनो हागोन आरोना दायो थांबाय जोंहा फुजा बलबम दसे थानानै थांफिनसिगोन आरोना बे मन्दिरावनो